गोबांमा लुकुरक ताई पत्रक पत्रिकानो खबै कियासों मीडिया रक दि बाहायनो सुंमुं दंमानि त्रिपुरा हास्तो मार नखा सालब्रै वाति वावै हा कुवागै बरक 26 जना थैका नक हुक बायबायखा हाजार हाजार बरक जतन देराव क्लाय केम्पो मा तंगिखा लाख लाख आबाहाय जराव पूर्व त्रिपुरानि एमपी जतनि गोबां भोट मानि पास नाय बुबाग्रा नखुंनि कीर्ति देवी देबबर्मन बियां कमाजा खनै तामो नुकजाक फालिया मखां हनै गोबां मा कक सिजाक बानि फियाबा बो कायसा साख्लाय मुङो साख्लायखा ताबक कुटी कायसा रां ताबक जे हामियाव क्लायजाक देराव क्लायजा रंनि बागै रनानि बागै साख्लायखा ताई अ रां बहायनो बो मेंबर ऑफ पार्लियामेंट लोकल एरिया डेवलपमेंट स्कीम हनै MPLADS फंड नि रां न रनानि बागै साख्लायखा अबहाय साख्लायमानि बाय महारानी कीर्ति देवी देबबर्मन बो बिनि कायसा साख्लाय मुङो साखा जे आं जत ऑफिशियल ताई DM रक बाय कक सावयो दङ बो जागाव तामो अंखा ताई ताबो लुकरक जे जों जालकलाय दङ बर्न चुबाना बागैनो अ कुटी कायसा रां रनानि बागै कक साबखा आबो DM नि याक्ति रजाक बायनाय हिनै बो साख्लायखा आमनो कारिबो हायो जे ऑफिशियल करंजाक बर रगनो नायकल थानिवो बरंनि याक्तिनो अ रां रगनो रजाक बायनाय हिनै साय खनारका महारानी कीर्ति देवी देबबर्मन बो पूर्व त्रिपुरानि आसक थाइनि MP उमनि यागलो ताबो कुटी कायसा रै रमनि बाय पश्चिम त्रिपुरा बो बिप्लव कुमार देव कुटी कायसा रखा पूर्व त्रिपुरा बाहायनो MP कीर्ति देवी देबबर्मन कुटी कायसा रां रमा बाय लुकरकनि जोंजाल जराव बासामानि कायसा कतर मांप्ली हायनो हाय कासाय फायौका चिनि कक्तमावो।